तिनियो आं बेलायनो हामबाय चिनी त्रिपुरानि ससियेल मीडिया एवं स्पेशल मीडिया जतन हामबाय याफारो चिनी तिनियो त्रिपुरा गेलेर लिटारनिस डिमांड कमिटी नि होइते जों तिनी चिनी मिनिस्टार सार दङ उपस्थित बनि चेम्बारावनो जों थांनाय जे 2 तारिख चिनी बुसकां फाइनाय 5 तारिख जून 2026 जों रेल एवं आसाम आगरतला रुट जों माने कासना तंमानि अबनि बिसिङाव चिनी बुकुमबारानि त्रिपुरा साहामक्राय मन्त्री बरमगोनां विकास देबबर्मा बुं जोंनो 2 तारिख जून 2026 रिंखा बिनि चेम्बाराव जों मीटिंग ओंखा बबाय आलोचना अंलायखा आलोचना उमनि बिसिङाव मोटामुटिनो आलोचनाव जोंनो उपस्थित दङ सेक्रेटारि TW एरपरे एडिशनल सेक्रेटारि डाइरेक्टर ट्राइबल वेलफेयर जतनो उपस्थित के जों सालायखा मोटामुटी चिनी 5 दफा दाबिनि तुये सालायै जोंबो किसा ताबुक माइनस राव काहामखाय चिनी मतेनो मांखा आबुनि बागैनो तिनि जों माने 20 काउनि बागै जों आसास जेता मानानि बागै जोंबो किछु पुनर्बासन मांखांखाय चिनी उन्नयन माने जे कोनो डेभलप खेनान बागै जोंबो आसास खायो आबुन बाग माने चिनी मिनिस्टार सारबो जोंनो जतटुकु सम्भव नायनानि बागै कग रिखा ओ कगनि अनुसारेनो ताबुक जों चिनी जे आंदोलन रेल पथ ओंखाय आसाम आगरतला नेशनल हाईवे कासना तंमानि ओ कासना तंमानि जों तिनियो प्रत्याहार खायो रिखा माने कासया रसायना जों आपते हाय जों माने कायसा आसास मानजाक কি মিটিং হয়েছে এবং কি সিদ্ধান্ত হয়েছে বেলে বেলে হামবাই যত মিডিয়া রং দিবর কাহাম তিনি আনি চেম্বার TGRDC নি রিটার্নিস যত কনভেনরক আনি লগি তংবাইও বরং বেলে বেলে হামবাই থানায় 2 তারিখ আনি চেম্বার সমস্ত ডিপার্টমেন্ট आनी सेक्रेटारि आनी डायरेक्टर पुलिस डिपार्टमेंट एडिशनल SP SB रंगनी जतन समस्त तंगई 2 तारिख जों मीटिंग खायगा सिद्धांत नाखा जों बसकांनि 9 तारिख तैसा लाइन डिपार्टमेंट तैयै जों तैसा कक लाम छलायनाय गाय बरंनि जे डिमांड तंमानि राबार फेंसिंग नि प्रथम 1 नम्बर तंमानि मो रबार फेंसिंग नि रां बाकी तंमानि अलरेडी जों 2 कोटी सालसा सालनि सकनो याकारिखा ते 2 कोटी तिनि खानानि बिसिङनो ते रिजांनाय बरंनि डिमांड जे राबार फेंसिंग तंमानि मतो फुलफिल खायजांनाय गा बरंनि 5टा डिमांड दङ 5टा डिमांडनो जों नायनाय आलोचना खाचिनि बरंनि जॉइंट कन्वेनर गाय ते आं पहिलानो हामबायाफोर जोंनि देशनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एवं चीनी हास्तेनी मंत्री बक्रक प्रोफेसर डॉक्टर मानिक साह जी बरक नायो जरा सिलायतै तंनाय बिसिंग बरकनो स्वाभाविक जीवन तुबुई मूल स्रोत तुबुई बरकनि लांमावबो बरकनि जीवनावबो खुशी खायै बिहिक बसाबाय तंगै मानथुं चीनी देशनि प्रधानमंत्री नायो ते चीनी हास्तेनी मुख्यमंत्री नायो बरबो स्वाभाविक जीवन फायै बिहिक बसाबाय भाई तंतक चाथक तंगै माननानि बागै आबनि बागैनो बंनि रां पैसानि बरंनि सेल्फ हामनानि बागै लाइवलीहुडनि बिसिं तैखायै बरंनि जे मानथाय जों बरंनि नायनाय तै 5टा डिमांड जों नायनाय तै बसकांनि 9 तारिख लाइन डिपार्टमेंट समस्त लाइन डिपार्टमेंट तै तैसे मीटिंग आचुनाय बरक 5 तारिख जे बन्दा कगमानि जे नेशनल हाईवे आसाम आगरतला रूट ते ट्रेन बन्दा कगमानि बरक तिनि समस्त बन प्रत्याहार के नाखा आबानि बागैनो समस्त बरंनि जे ग्रुप न पाइफिले हामबायाफोर आं आगामी दिन जों एक संगे मिलुई
समस्त त्रिपुरा एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा नायथक त्रिपुरा गाहाम त्रिपुरा बानंना बगै बर' बायाग मिलुयै जों आगुगै थानाय आबायनो बागैनो पाइफिला हामबाय जत मीडिया खुलुमका।